खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सानथामनि हाबाफारिजों 12थि बावखुंग्रि फोरबो खुंनो थियारि। पन्चायत बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ सा 318 बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। माखासे दावबायारि रोगानाय दिङाया बुरलुंबुथुर दैमा गेजेराव थाबथादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा। CDPO सुर्य बरुवानि गुवाहाटी न'आव गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआ सिग्रोमदों। क'क्राझार तितागुरियाव सानब्रैनि हाबाफारिजों बैसागु मेला खुंदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सुंद'यै बिटिआर सोरखारनि बानजायनायाव देग्लायबो खुंगोन बावखुंग्रि फोरबो। 12थि बावखुंग्रि फोरबोखौ जाफुंसारै खुंनो थाखाय बिटिआर खुंथायनिफ्राय थियारि खालामगासिनो दङ। मख'नो गोनांदि फैगौ 12 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम क'क्राझारनि हरिनागुरिनि बावखुंग्रि हाजोआव खुंगोन बावखुंग्रि फोरबो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला खुंजानो गोनां 12थि बावखुंग्रि फोरबोनि साजायनाय आरो लाहार फाहार खालामनायखौ नायसंनो आरो हाबाफारिनि समफारिखौ थि खालामनो थाखाय बावैसो फोरबोनि थावनियाव मोनसे थियारि खालामनाय जथुमा खुंनाय जादोंमोन। खुंग्रा आफादनि गुबुन मोनसे जथुमखौबो बावैसो हरिनागुरि गोजौ फरायसालियाव खुंनाय जादोंमोन। बे जथुमाव बिटिसिनि दावबाय बिफाननि EM धर्म नारायण दासआ बाहागो लादोंमोन। बे जथुमाव आलासिफोर आरो फोरबोआव बाहागो लागिरिफोरनि सुबिदानि थाखाय मोजाङै सानथांखि खालामनाय, गोहोम गोनां फोसावथाय, रैखाथि राहाफोर, ट्रेफिक सामलायथि आरो गोनां सांग्रांथिफोरनि सायाव सावरायनाय जायो। मख'नो गोनांदि बावखुंग्रि फोरबोनि जुनिया हाबाफारिफोरा जादों हारिमुआरि रंजानाय, सुबुं मोसानाय बादायलायनाय, थागिबि गेलेमु बादायलायनाय, थागिबि जाग्रा संनाय, हाजो गाखोनाय आरो साइक्लिं। बेनि अनगायैबो एथनिक फुड स्टल, पेराग्लाइडिं आरो जायगायारि दिहुनथायफोरनि थाखाय हाथाइ बायदि बायदि जागोन। फैगौ मे दानाव मोननै खोलोबाव खुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। पन्चायत बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ सा 318 बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। बुधबारखालि बिजेपिआ रायजोनि 396 जिल्ला परिषदनि गेजेराव 318 मासिनि थाखाय बिजाथि फोसावो आरो आद्रा 73 मासिखौ मित्र दल असम गण परिषदनो हगारनानै होयो। 396 जिल्ला परिषद मासिनि गेजेराव 172 मासिया आइजोफोरनि थाखाय रिजार्भ खालामनाय। पन्चायत बिसायख'थिखौ लानानै बावैसो मासि रानलायनायनि गोरोबथा बायदियै मोन 73 मासिखौ बिजेपिआ मित्र दल एजेपिनो हगारनानै होदों। मख'नो गोनांदि देग्लायनि पन्चायत बिसायख'थियाव मित्र दल बिजेपि आरो एजेपिआ मासि रानलायनानै जुथायै बाहागो लागोन। बबेखानि आद्रा 73 मासिनि थाखाय एजेपिआबो थाबैनो बिजाथि फोसावनो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। रायजोनि खना खनला बारहुंखा अखा। अखं आसामनिफ्राय आफां आसामसिम जेरावबो सिमब्रेलांदों बारहुंखा। बेनि गेजेरावनो बुरलुंबुथुर दैमायाव गंसे दिङाया थाबथानानै थानाय खौरां मोननो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै उन्दै खुदिया आरो आइजोफोरजों लोगोसे सा 100निबो बांसिन दावबायारिफोर रोगानाय गंसे दिङाया दिनै बारहुंखा अखानि उनाव बुरलुंबुथुर दैमा गेजेराव थाबथादों। बुरलुंबुथुर दैमानि बालेश्वराव जादों बे जाथाया। बे जाथायनि उनावनो दावबायारिफोरनि गेजेराव गाबगु खुगु आरो गिखांनाय थासारिया सोमजियो। इन्जिना हरखाब गाज्रि जानायनि थाखाय बे जाथाया जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला 100निबो बांसिन दावबायारिफोर लानानै बुरलुंबुथुर दैमायाव थाबथानानै थानाय दिङायाव गैया थोजासे बिबांनि लाइफ जेकेट। जाउनाव दावबायारिफोरनि गेजेराव जिंगाया बांसिनदों आरो बे थाबथानाय दिङानि दावबायारिफोरा मदद नागिरनानै आरो गाज्रि जानाय दिङायावनो गिलुं गिलुं सम बारहोनो गोनां जायो। आसाम अरुणाचल सीमायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ गोमादों। आसाम अरुणाचल प्रदेश सीमानि जागुनाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जागुननि कथा सेमा गामियाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा आइजोआ जिउ खोमानाङो।
बबेखानि हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ 78 बोसोर बैसोनि श्राभा धामां होननानै सिनायथिनो हादों। श्राभा धामांआ अरुणाचलनि थागिरिमोन। बैसोगोरा आइजोआ कथा सेमा गामियाव थानाय गावसिनि आंगोनि न' फारसे थांबाय थानाय समावनो लामायाव हाग्रानि मैदेरखौ लोगो मोनो, जेराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै आइजोखौ जाथायसालियावनो जिउ फोजोबो। ओरैहाय हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव आइजोनि जिउ गोमानाय जाथाया ओनसोलनि थागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। CDPO सुर्जु बरुवानि गुवाहाटी न'आव गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआ सिग्रोमदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ बृहस्पतिबाराव हमजानाय खुदिया जौगाखां मावथांखि मावख'गिरि सुंद'यै CDPO सुर्जु बरुवानि गुवाहाटी न'आव गोख्रों सिग्रोमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनिफ्रायनो ABC ओनसोलनि सानायख' पदआव बरुवानि न'आव गोख्रोङै सिग्रोमदोंमोन। बेनि सिगां गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सनि मावख'गिरिफोरा CDPOनिफ्राय गोबां बिबांनि नोगोद रांजों लोगोसे गं 2 लाक्जारि गारिफोरखौ जब्द खालामदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। मख'नो गोनांदि सानायख' पदआव न'नि बिगोमा उपेन्द्र दासनि न'आव मोनसे गोरोबथा बायदियै 3 थालानि फ्लेटआव सुर्जु बरुवाया थायोमोन। बेनि अनगायैबो सुर्जु बरुवाया आन्दायै गावनि मुङाव हाखौ रेजिस्टार खालामनानै लादोंमोन आरो न'नि थाग्रा लिफ्टनि बाहायनायखौबो गावनि थाखायल' बाहायनानै मोनसे रिमट कन्ट्रल रैखाथि खान्थिखौ बाहायदोंमोन। मख'नो गोनांदि बेफोरनि बागै हेंथा होयोब्ला सिलाइ दिन्थिनानै बुथारनायनि हुमखिबो होयोमोन सुर्जु बरुवाया। सिगिनायखौ सहायनो हायैयाव उपेन्द्र दासआ पुलिसनि खाथियाव थांदोंमोन आरो भाङाघर पुलिस थानायाव अजद होदोंमोन आरो बे अजद बायदियै बे केसखौ गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स सेलनो दैथायहरनाय जादोंमोन आरो बे जाथायनि नायबिजिरनाय समाव CDPO सुर्जु बरुवाखौ जाख्ल'नायनि फोरमान मोननो हादोंमोन। क'क्राझार तितागुरिनि इरागदाव कमिउनिटि हलाव सानब्रैनि हाबाफारिजों असमी रङाली बिहु एबा बैसागु मेला खुंदों। बे बैसागु मेलायाव क'क्राझार जिल्ला बेन्दोंनि गुबुन गुबुन गावसुंथा हान्जाफोरनि आखाइ इसान, आखाइ लुथायफोर, दोरोङारि आरिमुफोर आरो हारियारि जामुंफोरनि मोनसे गोसोबोथाव दिन्थिफुंनाया सोलिगासिनो। क'क्राझाराव थानाय आसाम रायजो गामियारि जिउ राहानि मिशननि जिल्ला मिशन सामलायग्रा खोन्दोजों खुंजानाय मेलाया जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिना नेम बायदियै बेखेवनानै होनाय जायो। बे बैसागु मेलायाव क'क्राझार जिल्लानि 5 जौगाथाय ब्लक फारियै दतमा, क'क्राझार, गसाइगाव, हाथिथुरा आरो कसुगावनिफ्राय 30निबो बांसिन गुबुन गुबुन गावसुंथा हान्जा एबा सेल्फ हेल्प ग्रुपजों गलाफोरा फसंनाय जादों। बिहु गामसा, मेखला सादर, दख'ना, जोमग्रा, गामसा, आर'नाइ आरो औवानि शिल्पफोर बायदि दोरोङारि दिहुनजानाय मुवाफोरखौ दिन्थिफुंनाय जादों आरो बानायनायनि थाखाय मोनथावना खालामनाय जादों। मेलायाव गोबां रोखोमनि जायगानि जाग्रा आदारफोरबो दङ, जाय दावबायारिफोरनो जायगानि संनाय खावनायनि दोरोङारिफोरनि थावनायखौ जासियो। बे हाबाफारिनि थांखिया गामियारि जिउ राहाखौ जौगाहोनाय आरो हारिमुआरि सिनायथिखौ रैखा खालामनानै आइजो फालांगियारिफोरखौ गोहो होनाय। बे मेलाया 9 एप्रिलनिफ्राय जागायनानै 12 एप्रिलसिम सोलिगोन आरो गासै सप्तायावनो हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो हारियारि बाहागो लानायनि बिथांखि लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।